langkha jorale laikha deba mukumu kothoma chakha ufil langkha jorale laikha deba mukumu kothoma chakha sere saganani otol thangbaita baita ni ariwa langma bajaja sere saganani otol thangbaita baita ni ariwa langma bajaja ufil langkha jorale laikha deba mukumu kothoma chakha Siriya ano naisilia imam kupul nokhun sasakha deba halano samo mamaikha Bersabetini maya norok kokma thungnai rokna hambairु जों लाइ थानाय चिनि 14 जानुवारि सानदेवो चिनि खरकसा ताकुक देवारेब बिनि पारा लंट्राइ बेलि दलाइ त्रिपुरा पुष्परामरि आंहिनि मुंगै ब बेंगलुरु उरिबिग्रा बुसाबा सामुं तांगन बगै थांमाने आरो ब तामुंगै जानि चिन्तानि खबर फायगा ब सुसाइड लेगाहनै के तिनी सालो जों चिनि बेंगलुरु तिप्रासानि साइथकमा बिसिंति जों बरबाय कुरुं लाइखा तिनी अ टीमनि उंगै चिनि अर चिनि ताखु जन देबरमा दंगो ताइ चिनि 48 करमसरानि चिनि वाइटेबनि जत सिक्लारो ब दंगो चिनि लगिबो ताइ आं साकबो मा फाइका ताइ बिनि गार्जेन संबो फाइजाक बनो रिसिभ खायनानै जों बुआग्रा बिर बिक्रम बिरखुं खालाबो मियानि सिमिनो जों कक सालाय दङ बेंगलुरु कक सालाय बिसिं तिनि फुंगो बनो बेंगलुरु सिमितु बुइ जों ताबो बनो बिन मांकुतिनो जों रिसिभ लाइका ताखु पुष्परामरिया ओंखाय तिनि नरं बिसिङो आं अबो काइसा कक जानानि मुसुङो जारा फाटार हास्तेबो सामुं तांनाय थांनाय चिनि ताखु बुकुक सं जों बुजियो जथेष्ट चिन्ते प्रेसान जुंजाल जों बिग्रा जों चिनि बह काइसानि बागै फानो चिनि याफाव जानते जों फाटार हाव मा दङो बिहिक बुसा बुमा बुफा ताखु बुकबाय कागलाय लायै हाइफानो अब तालो माने अब बिसि कताल हाबमानि परेबो गोबांमा थानाय बिसि रगो तो उङैनो थांका ओमहाय इन्सिडेन्ट कतर ओंखाय अब बिसियो जतनस्लाय आं ताइबो हाट मानि कारण जे दिनो चिनि पुष्पराम थैमानि दिनो अ दिनो से चिनि तामो दिफ्रां खामो खरकसा अरुप तिफ्रा ताखु अब खरकसा नार्सिंग लेखा सुरङै दङै माने बिनि मांगुथे अ दिनो सुतु मानि के सालब्रुम ब्रुम जदि अमतै सोसाइटी उंलायो थैलायो बे जालायो अमतै खाके बेलाय हाटुंगो मनि बागै जरा फाटार हासे तंनाय आनि रांथनि ताखु बुकु संना आं कयना मुसुंगो नरक थैमानि सिगां नरक हाजार बार वानसुकदि नरक न तुयै चिनि तिप्रासारकनि चिनि नक नखुं नरक नक नखुं चिनि गोबांमा इमां वाजाक दङै मानो नरक थैमानि सिगां अमन वानसुकदि चिनि बुमाउफा चिनि बागै तां वानसुक खना थिनांनि बागै चिनि ताम वानसुक मुं दं नरक अमनदि नरक उतक वानसुकदि थैमा बाय चिनि प्रब्लेम जतमान सल्व मुं थांगिया जेफ्रबो चिनि थानिबो अमतै तंकेसे जरा फायो जों आबनो बाहाय खलै जों काटिनाय बाहाय खलै जों आबनो मेनेजमेन्ट खायनाय जतबाय नरक संलायो सालायो नरक गुरुं लायो बुद्धि रक नालाय मानो आबनि बागै सां नरनो कयो नरक भविष्यत अमतै उंनानै ता थांलायदि नरक ना आं अबनो कक्कसा
खुलुमका आं जन देब्रमा त्रिपुरा पिपल फाउंडेशन बेंगलोर त्रिपुरासानि प्रेसिडेंट हायनो हाय दिनै आं अजाव मा फायगोन रग नखानाव सिगाङाव बखरकसा कथै आं त्रिपुरानि कथैनो रिसिभ खायनो मा फैमानि फाय दंमानि फंगन खबर मानखा जे ताबुक दिनै पुष्परामरि आं हायनो हाय कथसर थैगे हानाय सो आं बेंगलोर दंनाय जत त्रिपुरा ताहते बहु जन कयनामो जों प्लीज नरक जुदि कुनो माहाय प्रॉब्लम दं हांखा नरक जोंनो कांटेक्ट खायमानो सुसाइड आं बार बार मा साव सुसाइड जत प्रॉब्लम नि सॉल्यूशन या ननो लग्रि तुमनानि आसक निनि मा बाबू जे 20-25 बছর কষ্ট খাইতে হে মানে আবরংনো ওয়ান সুকদি केवल चिकन सा वालायमं निजिनि दल वालायमं बा नकनि बरक वालायमं बाय महाय स्टेप रंग ताति सारां कोयना मुजुङो तामनि बागै हिंगांखाय ताबुं नरक जे तंनाय रक जों जे तंनाय रक जोंसे फ्यूचर सिन त्रिपुरा साना नायथक कतलांना बागै फादार हास्ते रक नरकसि अमाहाय रकाय जुदि सुसाइड रक करं तंहांका चिन त्रिपुरा सारक ब बोखा बायनाय बा बसकांवा आबगना फना आबग थगयां थानाय तामनि बाय डेली मांसे थैलायो अमाहायं लायो हनै मीडिया रग नुगदि दङ हिंगांका बेंगलोर हाय काहाय कायसा काहाम शहर रग मुंसितरा हायं सं प्लीज कोयनामु दङ नरक जुदि जेकुनो माहाय प्रॉब्लम दङ जे माने नों साक सल्व खायमि आंका जों मैफान कांटेक्ट खाजे और निनि गाना गिनि बरक निनि बखानि बरक बायफान कक सावै माहाय रग स्टेप ना हाना ताखाय एन हामबाय सारनो तिनि आरो फायै जोंनो लगिरमा बागै हामबाय सारनो गतो जोंनो फाय लगिरमा बागै हामबाय नों मीडिया रंनो फाय लगिरम बागै जों ट्राई खायने बिनि जे फैमिली बाय बेस्ट टू बेस्ट जों बिनि फैमिली नो तामो हेल्प खायले मान हामबाय